गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बगरिगुरि एमपि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेल बसुमतारी मासि सामलायनायाव खुंनाय गेवलां मेलखौ बेखेवना होयो BKWSनि गायखुंगिरि मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। हांख्रायजानाय आलासि महरै अरुणाचल प्रदेश फरायसा आफादनि बारग' आफादगिरि नीना खादु, दुलाराय आसाम हाजं फरायसा आफादनि आफादगिरि सन्जीब हाजं, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिष्णु बसुमतारी, माननि आलासि महरै एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, MSCनि EM मालेन्द्र नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। एक्स भलन्टियार्स क्लबआ अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन मुं होना मिरु आफादखौ गोदानै दाफुंबाय। बड' एक्स भलन्टियार फर्स फर बडलेण्ड मुभमेन्ट आफादा बाक्सा जिल्लानि मुसलपुर जनियर बिसिंगुरि फरायसालि नब्लाङाव मोनसे मेलनि गेजेरजों अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेशन मुं होनानै मिरु आफादखौ दाफुंबाय। क'क्राझार जिल्लानि दलिल ब्रह्मखौ आफादनि आफादगिरि, बाक्सानि सिन्थु बसुमतारीखौ गाहाय नेतानि बिबान होनानै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाखौ लानानै गोदान मिरु आफादखौ दाफुंना लानाय जायो। बर'नि थामोनथा रैखाथिखौ खौसेथि फोथांना लाखिनो थांखिखौ लानानै बे बडलेण्ड सोमावसारारि आफादखौ दानाय जादों आरो बे बडलेण्ड सोमावसारारि आफादा अहिंसा खान्थिनि गेजेरजों सुबुं सोमावसारनाय हाबाफारिखौ बडलेण्ड मोनागौमानि सोमावसारलांबाय थागोन होननानै गोदान दाजानाय आफादनि आफादगिरि दलिल ब्रह्म बिथाङा मिन्थिहोदों। रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनेस सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिनजिर मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। फिफा वर्ल्ड काप 2022नि जोबथा गेलेनायाव आर्जेन्टिनाया देरहासार जानो हाबाय आरो चेम्पियनशिपनि ट्रफिखौ मोननो हाबाय। फिफा वर्ल्ड काप काटारनि फाइनाल गेलेनाया 18 दिसेम्बरनि मोनाबिलिनि 8:30 रिंगायाव फ्रान्स आरो आर्जेन्टिनानि गेजेराव जालांबाय। फिफा वर्ल्ड काप काटारनि फाइनाल गेलेनाया काटारनि लुसेल स्टेडियामाव जालाङो। आर्जेन्टिना आरो फ्रान्स मोन्नैबो हानजाया गोख्रों गेलेना समान समान जानाय उनाव ट्राइब्रेकाराव आर्जेन्टिनाया देरहासार जानो हायो। गसाइगाव जौगाखोन्दोनि बानजायनायाव गासै 23 डिपार्टमेन्टनि बिबानगिरिफोरखौ लोगो लाफानानै बिटिआर सरकारनि नैथि बोसोरारि फालिथाय खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि कमिउनिटि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों बिटिआर सरकारनि नैथि बोसोरारि फालिथायखौ खुंफुङो। गसाइगाव जौगाखोन्दोनि सिङाव थानाय 20 डिपार्टमेन्टनि बिबानगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। गुबैयै बे हाबाफारियाव सरकारनि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ बेनिफिसियारि बिथांमोना माबोरै मोनफुंनो हायो बेखौ गुवारै सावरायनाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय माखासे समाज सिबियारि एबा साबसिन आबादारि, साबसिन गामिगोरा, साबसिन फोरोंगिरि, साबसिन आसा, साबसिन अंगनाबादि बायदि बायदि बिथिंनि मावसुमाफोरखौ मान बावो। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदा बिथाङा बाहागो लाना बेसेन गोसा बिबुंथि होयो। बिटिसिनि गोबां बिफानाव साख्रिनि लांदां जायगा जानानै दङ। अक्ट'बर दानाव हाग्रा बिफानाव साख्रि ओंखारनो गोनांखौ माखासे उसुबिदानि थाखाय दोनथ'नो गोनां जादों होनना बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बुंदों। बिटिसिनि हाग्रा, PWD, सोलोंथाइ बायदि बिफानाव थाबैनो साख्रिनि फोसावथाय होगोन। बेनि सिगां गावबुराफोरनि साख्रिनि इन्टारभिउखौ लाग्रोनाय जासिगोन। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया 14 नं चिरां दुवार ब्लक बेंटल सेरफांनि आथिं आखाइ मोनैया सुबुंफोरनो वेल साइकेल रानना होनायजों लोगोसे बे बाथ्राफोरखौ बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। BKWSआ गोरलै अबस्थायाव दङ। बे गोरलै काउन्सिलखौ जों भिलेज नटिफाइ आरो समष्टि दानायाव जों बयबो जयै खामानि मावनांगोन बे बाथ्राखौ बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मोसाहारि बिथाङा। दिनै साहा कामरुप जिल्लानि सिङाव थानाय हालगि सुगुरि फरायसालि गेलेग्रा फोथाराव साहा कामरुप जिल्लानि नैथि बोसोर जथुम्माया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानानै थाङो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै साहा कामरुप जिल्लानि रायजो राजाफोरनि जेंनानि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। हाबाफारियाव बाहागो लाबावो खौसेथि बर' सुबुं आफादनि बुंथिगिरि बादल मोसाहारि आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि अमित कुमार बसुमतारी बिथांमोना।